गोजौआवथ' गाखोनो मोनबायमोन लोगोफोर खिन्थु दा नै अखा फैहां जादों मा जागोनथाय मानसिफ्रा गोबां खस्थ' मोनगोन आरो ना अखा फैबा गोबाङा साथालाबाखै माने ओरैबायदि गिहिरलै लोगोफोर आयु मानसियानो मानसि आरो हाबनो हायि गोबां मानसि दङ बाहेराव टिकेट जायफ्रा टिकेट गैया बिथांमोना हाबनो मोनाखै दासिमबो उनाव हाबनो मोना आं मिथिया दायो नै बिसोर मोसानाय सोलिबाय थादों आरो जोंहा गोजानाव जाबायना नुहुरलाबो आरो दिन्थिनोबो हाला नोंथांमोननो एकदम गोजौआव गाखोबाय जोङो लोगोफोर मानसिफोरखौ नुहुरदोंना लोगोफोर नै माबायदि नांगौ सिखारगोन और खेला धीरे धीरे 아직은 좀 러시아 매장. नै ओरैबायदि मा होनना बुंबावगोन दुरान कापआ जोंहा अखाजोंनो सेस जाबाय जों ओंखारबोबाय लोगोफोर माने हाफ टाइम जाबाय खेलायाबो बेनिफ्राय दायो जोङो थांनोसै नै माबायदि सिजानानै नायदों नै मानसिफोरा जों सिंनिफ्राय ओंखारबोबाय आरो ना लोगोफोर ओरैबायदि अखा हाबाय मा खालामनो आरो ना नै अब्लाबो नै सिस्टारमोनाबो अखा सिजाजोब्बाय ओइ नानिमोन लोमजागोन मानो अखा सिजादों नोंसोरलाय नै नानिमोना अखा सिजाजोब्बाय जोंहा नै बिदिनो अब्लाबो जेनाखै मानसिफोरा नायनायखौ गाराखै आरो ना बिदिनो अखा हायामोनबा इन्टारेस्ट जागौमोन खेला एसे नायनो जोंहा नै बाजैमोनाबो अखा हानायनि थाखाय अधर्ज मोननानै ओंखारबोबाय अखा सिजाजोब्बाय ना बाजै खेलाया मोजांमोन ना दे बाजैमोनाबो ओंखारबोबाय नै बिदिनो नायग्राफ्रा अखा हाबाबो जेनाखैलै बेसेराफोर फुटबलाव बिराद इन्टारेस्ट दङ नै सेंग्राफ्रा नैथिनै नैथिनै गार्डफोराबो नै सिस्टारमोना बा सिजा नायदों नै नुदों ओरैबायदि इन्टारेस्ट दङ आरो ना फुटबलाव मानसिफोरा बेयावनो मिथियो आरो बेसेबांखिनि इन्टारेस्ट दङ मेन गेटजों ओंखारनो होनाय नङा ना नै बारासो हासिनबाय आरो अखाया लोगोफोर माथो खालामनो आरो ना दे लोगोफोर नायलांबाय था